गिबि गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोनखौ खनसेपेन बरायहरनाय थाबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' निस्सय मिथिखायो जानांगौ जोंहा थासारिया बिराद गुलुं गुजुं नङा होमबा लोगोफोर जा थांनाय समाव आदिबासिफोरजों लोगोसे बर'फोरजों माने एसे गुनु गोनां जानायनि गेजेराव दलफारनायखौबो जेनेबा न' सावलायनाय होनाय जेनेबा रिलिफ जानायनि गेजेराव जा मानगोनां हाग्रामासारा माने बिसोरनो अनसुंथाइ होगोन एबा एसे माइरं दैरं तिलफोर बायना होगोन होननानै बहुत बाथ्रा बुंदोंमोन लोगोसे सोर सासेनो होबावनो हानो जेनेबा हमनानै ला बिटिसि सरकारनिफ्राय फैनाया एसे एला गोबावा जाखायो दै जों सबबो माने मिथिखायो बेनि गेजेराव बिसोरो माने ओरैबायदि जादों जेरै हमनानै ला सोरबा गोरलै गोरलै गथ' गोनांफोर सोरबाफोर माने गथ' दङ सोरबा डिलिभारिफोर दं बिसोरनि गेजेराव माने बिराद माने उसुबिदा जादों लोगोसेयै दख'ना सोंनानै उन्दुना थानाय लोगोसे माने तिरपाल सोंनानै उन्दुना थानाय बेनि गेजेराव माने गोजां बोथोरनि गेजेराव माने ओरैनो हमनानै ला जोंहा मोनसे फिल्ड बायदिसो नालाय बेयाव माने खुवाजों खफ'जों खोबनानै थानाय ओरैनो माने दख'ना सोंना थानायखौ जों एसे उसुबिदा नुनो मोन्दों लोगोसे सोरबाफोर हायोब्ला आंनिफ्राय बुंनाय आरो लोगोफोर सोरबा हायोब्ला माने एसे माने इउटुबारफोर जा जिखुनु माने जबनि खामानि मावनायफोर जा सोरबा माने एसे माने एभेलेबल फैसा थानायफोरा माने एसे सहाय हैनो हागोन बिटिसि गभर्नमेन्टखौ माने लेन्था नायालासिनो सिगां सोरबाफोर माने हैग्रोनो हागोनखौ माने आं गोसो गोरबो माने बुंहरनाय थादों आरोना लोगोफोर एसे सहाय होबानो जाबाय सोरबा गोरलै गथ'फोर दं सोरबा डिलिभारि सोरबा हौवाफ्रा खामानि मावना दङ बेफोरबायदि माने एसे उसुबिदा जादों बेयाव माने नोंथांमोना एसे माने थाबैनो माने अनसुंथाइ हैग्रोयोबा एसे मोजां जागोन आरोना लोगोफोर माने बिटिसि सरकारल' नेबाय थागोन नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायना लाग्रो बिनि उनाव आङो फोरमायगोन नोंसोर ससे क्लिप भिडिअखौ नोंथांमोना नायना लाग्रोदो रिलिफ केम्पआव नायदो माबायदिहाय हालाय सिलायनो थानांगौ जादों दावराव दावसिनि थाखायनो बे जाबाय रिलिफ केम्प बेफोरबायदि नै तिलफार सोंगासिनो दं आरोना ओरैबो दंबावो नङा बुरजानो बिदिनो दावराव जानायाव बेफोरबायदि रिलिफ केम्प थानो गोनां जादों नोंथांमोना नायनो हागोन माबायदि आलाय सिलाय थानो गोनां जादों नै कम्बलखौनो बे अखा सिया मादै बियो अखा सिया औ प्लास्टिक गैया दिनै मोनायावबो नोंथांमोनाथ' निस्सय नायनानै एसे दुखु मोनबोबाय जानो हागौ लोगोसे गोजां बोथोरनि खोन्था दै लोगोफोर गोजां बोथोरनि खोन्थायाव माने ओरैबायदि गोजां बोथोरनि दिनाव माने आदिबासिजों बर'जों दावहा नांनायनि गेजेराव माने मोनसे रिलिफ माने आदिबासिफोरखौ बेराफारसे बर'फोरखौ बेराफारसे माने बोखावना दोननानै बिसोरनो माने जेरै हमना ला तिरपालनि एसे खमि जादों हमना ला गाननाय जोमनाय एसे खमि जादों माइरं दैरंनि खिनाय हासुनाय लेट्रिनफोरनि बोराय बुरैफोरनि जिखुनु मोदोम साला जिखुनु आथिं आखाइ जेनेबा जोंनि बोराय बुरैफ्रा एसे आथिं आखाइफ्रा एसे लेंग्रा लेंग्रि जायो नालाय नङा होमबा लोगो बिनि गेजेराव टेब्लेटफोर इसेबां माने डाक्टरफोरनि एसे गोनांथि जादों हमना लेट्रिननि गोनांथि जादों लोगोसे हमनानै ला गाननाय जोमनायनि लोगोसे उन्दै उन्दै गथ'फोरनि गोजांनाय लोगोसेयै गथ'फोरनि स्कुल थांनाय गासै माने बन्द' जाजोबनानै माने दुखुनि गेजेरजों नुनो मोन्दों भिडिअनि थ्रुयै आं बेखौनो बुङो कि सोरबाफोर माने एसे एभेलेबलफोर फैसा थानायफ्रा माने बिटिसि सरकारखौ नेयालासिनो माने सिगां एसे अनसुंथाइ हैग्रोबा जोंनि बर' हारिनि थाखाय एसे मोजां जागौमोन आरो लोगोफोरना आदिबासिफोरा मा जाय जादों खिन्थु जोंनि बर'फोरखौल' दै एसेबां बर'फोरखौबो गोबांबो नुवाखै माने हमना ला गामि दरनैसो जानो हागौ लोगोसे बिनि उनाव माने मिलाय मिसि जायोब्ला बिसोरखौ माने दोनहैफिननो हागोन बेराफारसे नङा होमबा लोगोफोर दाउ अमा बोरमा सैमा बेसे आलाय सिलाय जादों आरो लोगोफोरना जोंनि बर' हारिफोरा माने ओरैबायदि दुखु जोंनि गेजेराव माने दुखुआनोसै आरो लोगोफोर नोंथांमोना ससे भिडिअखौ नायनो मोजां मोन्दोंब्ला आंनि बे लावदुम अफिसियेल चेनेलखौ सोरबा गोदान फैदोंबा साबसक्राइब खालामना होदो लोगोसे सोरबा साबसक्राइब खालामनांगौ जेबो नङा आं दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर बर' हारि जिउल' जाथों।